दिनै गसाइगाव जिल्लानि सराइबिल नबलाङाव एनडिएफबि रुंसारि जानाय नखरफोरनि मोननांगौ दाबिफोरखौ थाबैनो मोननो थाखाय सावराय मेल खुंनाय जादों। रुंसारि जानाय नखरफोरा सोरखारनि मोननांगौफोरखौ थाबैनो होनो थाखाय एनडिएफबि रुंसारि जाजानाय नखरनि सोद्रोमाफ्रा खौरांगिरिनि गेजेरजों बिटिआर आरो आसाम सोरखारनिसिम खावलायहरदों आरो थाबैनो मोननो गोनां 5 लाख आरो साख्रि होगोन होननाय बाथ्राखौ मावफुंनो थाखाय खौरांगिरिनि गेजेरजों खावलायदों एनडिएफबिनि गासिबो रुंसारि जाजानाय नखरनि सोद्रोमाफ्रा। खुलुमबाय। दिनै जोङो माथियासनि एनडिएफबि माथियासनि फेमिलि हिसाबै जोङो दिनै मोनसे नैबे सराइबिल कमिटि हलाव जोङो एसे एनडिएफबि माथियास फेमिलिनि ज' जानानै जोङो मोनसे सावरायदों आरो बे सावरायनायनि गेजेरजों जोङो दिनै मोनसे सरखारनिसिम जोङो खावलायहरदों। खावलायहरनाया बेनो जेरैबायदि 2020 जानुवारि 27आव जे मोनसे जोंहा सुक्ति जादोंमोन आरो बे सुक्तियाव दिनै एनडिएफबि माथियासफोरनि फार्स्ट दफायावनो जेरै 5 लाख थाखा होनांगौ होननानै आरो साख्रि होनांगौ होननानै सरकारा बुंदोंमोन। दा बेनिखायनो सरकारनिसिम दिनै बेखौनो जोङो खावलायहरनो जोङो बेवहाय ज' जानानै जों सावरायदों। जोंनि खावलायनाया बेनो दिनै जोङो गासै एनडिएफबिनि जे माथियास नखरफ्रा ज' जानानै जोङो दिनै सरकारखौ खावलायगोन जेरै जोंनि बिटिसि चिफ प्रमद सार, लोगोसे गबिन्द सार, लोगोसे फेरेंगा सार आरो लोगोसे जोंनि आसाम स्टेटनि हेमन्त बिश्व शर्मा सार बिथांमोननिसिम जोङो दिनै बे माथियास फेमिलिनि ज' जानानै दिनै बिथांमोननिसिम गंलायै गुरैयै जोङो खावलायहरनाय जादों। जोंनि खावलायहरनाया बेनो जोंनि जे मोनथाय जे एनडिएफबि मुंख्लं नखरफ्राव जे दफायाव होजादोंमोन बे दफायाव होजानाय बादि बे 5 लाख थाखाखौ गोख्रै होनो थाखाय सरकारनिसिम जोङो खावलायहरदों आरो लोगोसे एनडिएफबि मुंख्लं नखराव जे साफा साफा साख्रि होनायनि खोथा बुंदोंमोन। दा बे साख्रिखौ जेरै जोंनो 4 ग्रेड 3 ग्रेडब्लाबो जोङो मुंख्लं जानाय नखराव साफा साफा साख्रिखौ जोंनो थाबैनो होनो थाखाय प्रमद सार, गबिन्द सार, फेरेंगा सार आरो हेमन्त बिश्व शर्मा सारनिसिम जोङो गंलायै मोनफ्रोमबो एनडिएफबि नखरनि फेमिलि जानानै दिनै सरकारनिसिम खावलायहरबाय जाहाथे जोंनि बे खावलायनायनि मादियै जाहाथे सरकारा थाबैनो जोंनो जोंनि मोनथायफोरखौहाय होयो। बेनि थाखाय सरकारनिसिम गंलायै खावलायहरनाय थाबाय।